तो हेलो गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। तो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। भिडिअआ हिट जागोन, धामाका जागोन, धासु जागोन। तो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बिना बकचोरी सरि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगांसो आं मोनसे खोथा बुंनो सानो आरोना। आजिखालिनि खायसे सिख्लाफोरखौ आरोना नायनायाव बिसोरखौ बहुत अन्थाव बाथाव नुगोन आरोना, नाथाय बैफोरबादि मानसिया आरोना ओरैबादि गाज्रि जायो आरोना। बेफोरनि आखलाबो ओरैबादि गाज्रि जायो जेराव नोंथांमोना सानगोन आरो वाह सिख्लाया मोजांथ', नाथाय बैफोरबादि सिख्लाया नुनायावल' मोजां बाट आखलाव ओरैबादि गाज्रि जायो मा बुंबावनो। थ' अब्ला बेफोरखौ दोनथ'दो, अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो। ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल घन्टाखौबो दाबायना हो, ओमफ्राय लाइकबो खालामना हो। मोजां नायब्ला आनलाइक खालामनो हागोन। अब्ला लेट स्टार्ट। बैथिनाय ब्रा दसनानै बैले माथो जेनेबा बे जाबायब्रा जेनेबा बे जाबाय जाबाय दे नाय खाथ'लाय ला नों मुलुग उन्दु आंखौ थ' नोंथांमोना बिनि फेसखौ नायनो हागोन आरोना। थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नुयैनि सिगां बे सिख्लाखौ नुनायबा सानगौमोन आरोना वाव मासि मोजां सिख्ला, नाथाय नोंथांमोना दायो सानदों खोमा मासि गुन्दि सिख्ला। थ' आंनि गोसोआव माब्लाबा साननाय फैयो बेफोरबादि सिख्लाफोरखौ 100 जन सेंग्राफोरनि गेजेराव मालाबा हरसे दोनहैनांगौ, होमबासो बेफोरबादि सिख्लाफ्रा गिसिगोन आरोना। आसलते बेफोरबादि सिख्लाफ्रा लाजिगोन ना लाजिया जाखो, माब्रै मोखां देखायो बेफोरबादि सिख्लाया। नाय खोनासं नोंसोरबादि सेंग्रा सिख्लानि थाखायनो जोंनि बर' हारिया बदनाम जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय जायहा दाय गैया बैफोर सेंग्रा सिख्लायासो नाम जाफालांजोबो आरोना नोंसोरनि थाखायनो। लाजिदोब्रा नोंसोर गावखौनो गाव लाजिदो ना नोंसोरबो साला मिया खालिफा जनि सिन बादि जानो नागिरदों। साला नोंसोर बेफोरबादि जानो सानदोंबा साला थां बेलेग देशआव थांनानै जाहै जनि सिन आरो मिया खालिफाखौ लोगो हमै। जोंनि बे बर' हारिखौ बदनाम खालामनाङा। ओमफ्राय बिथांमोनखौथ' नायनो हागोन आरो बिथां आब'मोनखौथ' नायनो हागोन ना। हिट लोंनांगौ, बिदिनो जानांगौ, लोंनांगौ, भिडिअ बानायनांगौ, भाइराल जानांगौ। साला बिमा खर'फोर नोंसोर लोंब्रा लों, सिरि लों, साइलेन्ट लों। साला नोंसोर बेफोरबादि भिडिअ बानायनानै गावखौनो मा नोंसोर एक्टर एक्ट्रेससो सानो नामा बेफोरबादि जुमाय लोंनानै हगारनानै साला। थ' यार आजिखालिनि सेंग्रा सिख्ला मा बुंबावनो मानिखाला। थ' नोंसोर भाइराल जाबाय था, जों भिडिअ बानायनायखौ गारा ना जोंबो बानायबाय थागोन। थ' बाय।